माबा मोख्रा लान्जायाव सनाय खेला इयो ओइ सोर गेलेगासिनो खिथुआव लान्जाय खाना होदों गावबा गाव ओमफ्राय बेखौ सासेया सासेनिखौ अरस'लायनांगौ आरोखि सियार खेला गेलेनो थाखाय रेडि जाबाय बिसोरो दा गेलेसिगोन सियार खेला बिसोर गासिबो सियार खेला गेलेनो रेडि बिदांस्रि लाइब्रेरिनि दैदेनगिरि लोगो नोंथांमोनखौ सियार खेला मासि सेख'लायनाय खेला जागासिनो दा हाजो सिनानै नायोबा अरजायो मोजां थाल लाखा dungin na, usik, dagila na. Lihat halai deh semua, lihat halai. Waduh, ambil karaknya. Karena agel bertahan hayo, agel bertahan hayo. Neng karena lagi deh, bila? Neng paksi bena? Beda aku bay. Agak udah ulas oleh nenek kilalai dia. Neger gerak-gerak. प्राइजखौ दिसिम थाखाय हरनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय